हेलो लोगोफोर बड'स अफ इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसाम एग्रिकालचार आरो मोनसेया जाहैबाय भेटेनारि डिपार्टमेन्टनि अनलाइन एप्लाइ लिंकआ दायो प्रब्लेम जागासिनो दङ थ' गोबाङानो एप्लाइखौ खालामनो हायाखै बा सार्भार डाउन जागासिनो दङ दा मानि थाखाय जादों आरो नोंथांमोना माखासे प्रब्लेम मोनदों बेनो जाहैबाय नैबे रुरेल बेकग्राउन्ड सार्टिफिकेटआ मा आरो क्लास 8 पासनि सार्टिफिकेट गैयाब्ला ग्रेड 4आव एप्लाइखौ खालामनो हागोन ना हाया बिनि गोबां कुइसन जागासिनो दङ दा बेखौ जों बेहाय सावरायनो लादों बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आरो मोजां मोनोबा लास्टआव लाइक कमेन्ट शेयार खालाम गोदानै फैदोंब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामदो दा नैबेवहाय अफिसियेल पेजाव फैबाय आङो दा बेहाय कारेन्टलि आनएभेलेबल जागासिनो दङ लोगोफोर माने नट एभेलेबल जागासिनो दङ बिनि एप्लाइनि लिंकआ नोंथांमोना दायो एप्लाइखौ खालामनो हाथ'वाखै नाथाय बुंदों बेहाय माने बिथांमोना सिस्टेमखौ आपग्रेड खालामगासिनो दङ दा बावैनो फैफिनगोन बेनिखायनो नोंथांमोना गोसोआव लाबाय थाबानो जाबाय जे माब्ला जाफिनगोन नोंथांमोना आंनि आपडेटखौबो नायदो लोगोसे नोंथांमोना मोजां मोनोबा चेनेलाव हाबबाय थानानै भिजिट खालामबाय थाबानो जाबाय दा जों नेक्स्टआव थांनोसै दा माब्रैहाय जोङो प्रब्लेमखौ जोङो फेस खालामनांखो बा जों एप्लाइखौ खालामनो हागोन ना हाला दा बिनि लास्ट डेटआ जाहैबाय 13 मार्चमोन दा बेखौ बिथांमोना लास्ट डेटखौ एक्सटेनसन खालामगोन होनना लिरना होखाबाय नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा जोङो एप्लाइखौ खालामनो हागोन उनावबो दानिया जों थांनोसै बेहाय मेन टपिकआव दा जोङो बेखौ सावरायग्रोनोसै एग्रिकालचारनिखौ जोङो बेहाय मोनदों पस्ट मोनसे बेनो जाहैबाय नैबे बांसिन भेकेन्सि गोनां बेहाय नुदों नोंथांमोना एग्रिकालचार एक्सटेनसन एसिस्टेन्ट दा बेवहाय भेकेन्सिया दङ 1581 दा बेवहाय फरायनायखौ बिदोंमोन क्वालिफिकेसना एच पास लोगोफोर नोंथांमोना जिखुनु जाया बेहाय बुंदों नै स्ट्रिम जिखुनु जाया डिसिप्लिन एच पास नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जाबानो एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय बेवहाय मोनसे खोथा नोंथांमोना एसे कनफिउस जागासिनो दङ बेहाय नैबे साइन्स नङाब्ला एबा रुरेल बेकग्राउन्ड सार्टिफिकेट गैयाब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन ना हाया बा खालामनो हायाखैमोन सिगांनि सिस्टेमनि आपडेट एबा लिंकआव दा नोंथांमोना बेवहाय नायदो दा बेवहाय बुंदों हायार सेकेन्डारि पास जानाय लोगो लोगोनो एप्लाइखौ खालामनो हागोन खिन्थु प्रेफारेन्सआसो बारा मोनगोन जायफ्रा नैबे साइन्सनिफ्राय पास खालामदों लोगोसे नैबे रुरेल बेकग्राउन्ड सार्टिफिकेट गोनांफोरा बांसिन प्रेफारेन्सखौ मोनगोन होननानै बेवहाय लिरनाय दङ नाथाय सिगांनि लिंकआव नोंथांमोना नैबे सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामाबा एप्लाइखौ खालामनो हायाखैमोन बा फाइनाल साबमिट जायाखैमोन दा बेबायदिनो गोबां प्रब्लेम मोनदों दा बेनिखायनो साइटआ बिजि जाथ'बाय दा गोबाङानो कनफिउस जागासिनो दङ बे गैयाब्ला जों एप्लाइखौ खालामनो हागोन हाया दायो आं बेवहाय मोनसे रिफारेन्स लाबोनोसै जुदि नोंथाङा साइन्सनिफ्राय पास खालामदोंबा हमना लादो खिन्थु नोंथाङा माने टाउन एरियानि अब्ला नोङो नैबे रुरेल बेकग्राउन्ड सार्टिफिकेटखौ बोरै मोनलायखो अब्ला नों माबोरै एप्लाइ खालामनो हालायखो दा बेफोरबायदि माखासे प्रब्लेम फेस जानांदों बेखायनो बिथांमोनाबो मिथिहैनानै साइटखौ मिथिनानै माने डिपार्टमेन्टआ मिथिनानै दायो साइटखौ बन्द' खालामथ'बाय दा बियो क्लियार जाबाय दा नैबे आरोबाव नेक्स्टआव फैबाय नैबे सार्टिफिकेटखौ जों बबेनिफ्राय मोनगोन आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव दायो लाना फैनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो नैबे नुनाया जाहैबाय लोगोफोर रुरेल बेकग्राउन्ड सार्टिफिकेट दा नोंथांमोना बेखौनो आपल'ड खालामनांगौमोन नङा होमब्ला नैबाव नोंनि नामखौ होदो जेनेबा नोंनि डटार बा नोंहा बबेनिफ्राय बेखौ होदो बेनिफ्राय पन्सायत होदो मौजा होदो डिस्ट्रिक्ट होदो सार्कोल अफिसनि नोंथांमोना होदो दा बे जाबाय सिम्पोल दानिया खोथाया जाहैबाय नोंथांमोना बेखौहाय बबेनिफ्राय मोनगोन बा बबेनिफ्राय लाना फैगोन बेखौ आङो नोंथांमोननो होबाय डिसक्रिपसनाव थांनानै डाउनलड खालामना लाबानो जाबाय फर्मखौहाय बेनिफ्रायनो नोंथांमोना फिलआप खालामनानै आपल'ड खालामनांगोन दा माबोरै खालामनांगोन फार्स्टआव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों गाव पन्सायत बा ब्लक नोंथांमोना जुदि जोंना बिटिसि एरियायाव जोंनाव पन्सायत थायाब्ला जोंनाव बिसिडिसिस थायो नङा होमबा दा बेनिखायनो नोंथांमोना ब्लकनिफ्राय बेखौ साइन लाना फैनो प्रेसिडेन्ट बा सेक्रेटारि बा नोंथांमोना बिडिअनिफ्रायबो लाना फैनो हागोन नोंथांमोना बिडिअनिफ्रायबो लाना फैनो हागोन बेखौ साइनखौ ओमफ्राय लोगोसे नोंथांमोना बेखौ सिल लाना फैनांगोन दा बे जाबासो नोंथांमोना थांनांसिगोनलाय नैबेवहाय सार्कोल अफिसाराव नोंथांमोना सार्कोल अफिसारनाव थांनानै आरोबाव काउन्टार साइन लाना फैनांगोन सार्कोल अफिसारनि सिगनेसार आरो काउन्टार सिल नोंथांमोना लाना फैनांगोन अब्लासो नोंथांमोना आपल'डखौ खालामनो हागोन बा एक्सेप्ट जागोन दा बे जाबाय दानिया जों थांसै नेक्स्टआव नेक्स्ट प्रब्लेमा जाहैबाय भेटेनारि डिपार्टमेन्टआव 8 पासनि सार्टिफिकेट गैयाब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन ना हाया नैबे जाहैबाय लोगोफोर आसाम भेटेनारि डिपार्टमेन्टनि दा बेवहाय भेकेन्सिया दंमोन ग्रेड 4आव नोंथांमोना मिथिगौ 507 भेकेन्सि दं होननानै दा बेवहाय सिम्पोल 8 पासफोरानो एप्लाइखौ खालामनो हागोन हौवासाफोर हिन्जावसाफोर गासैबो अल आसामनि केन्डिडेटआ दा बेवहाय क्वालिफिकेसन नायदों नोंथांमोना बेहाय बुंदों माने क्वालिफिकेसना 8 पास थाब्लानो सार्टिफिकेट थाबानो बेहाय एप्लाइखौ खालामनो हागोन होननानै नैबेवहाय लिरनाय दङ दा खोथाया जाहैबाय लोगोफोर 8 पास सार्टिफिकेट गोबांनाव थाया दा बेवहाय मात्र 8 पासफोराल' एप्लाइखौ खालामा बेवहाय ग्रेजुवेट 10 पास 12 पास गासैबो एप्लाइखौ खालामो दा बेवहाय बेनिखायनो बिनाय दङ दे 8 पासनि सार्टिफिकेट लाना फैनांगोन स्कुल अथ'रिटिनिफ्राय नोंथांमोना दा बेखौ जों बबेनिफ्राय मोनगोन जुदि नोंथाङा 10 पास बा 12 पास बा ग्रेजुवेट जादोंब्ला बेखौ जों बबेनिफ्राय मोनगोन आरो बेखौ आपल'ड खालामनो हायाब्ला जों एप्लाइखौ खालामनो हानाय नङा बा जोङो माने मार्कसिट गैयाब्ला जों एप्लाइखौ खालामनो हानाय नङा थ' गोबांनावनो थाया बियो जायफ्रा माने मात्र 8 पासल' बिथांमोनावसो थागोन दा बेनिखायनो बेफोर माखासे प्रब्लेम जादों बा एप्लाइखौ खालामनो हायाखैमोन दा जों जुदि बिदि कन्डिसनाव लायोब्ला गासैबो एप्लाइखौ खालामनो हानाय नङा मात्र 8 पासफ्राल' एप्लाइखौ खालामनो हागोन
दा नोंथांमोना बेफोरबायदि माखासे प्रब्लेम मोनदों बेनिखायनो दायो साइटआ बिजि जाथ'दों दायो एप्लाइखौ खालामनो हाथ'वाखै थ' बे फैबाय थानाय समाव आपग्रेड जागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आपडेटखौ जेब्ला आं गासैबो डिटेल्सखौ मोनगोन अब्ला नोंथांमोना आरोबाव भिडिअ खालामबावगोन दा बिथांमोना बेनिखायनो साइटखौ दोनथ'नानै आपग्रेड खालामगासिनो दङ बिथांमोननि सिस्टेमखौ आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जुदि नोंथांमोना बुजिदोंब्ला कमेन्ट बक्सआव सोंहरबावबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोननि साननायखौ शेयार खालाम जाहाथे माबोरै प्रब्लेम मोनदों जोंबो जाहाथे मिथियो बा आं मिथियो नोंथांमोना प्रब्लेमखौ शेयार खालामबानो जाबाय माबोरै प्रब्लेम फेस खालामनांखो आसा खालाम नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामगोन चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन